खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा आरो दिनै बिनिनो खोथा रायलायगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां, स्किप खालामनाङा। भिडिअआ बारा गोलाव नङा, ससेल' आरो माइकआ गारजाबाय, आङो हेडफनजोंसो खालामगासिनो, एसे दिगदार जाहैयो आरो। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो। थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रो सेंग्रा सिख्लानि आखलखौ। बिसोर मा खालामदों? गाज्रि खामानि मावगासिनो, नङा होमबा? आरो गाज्रि खामानि मावनायजों लोगोसे बिसोरो भिडिअ बानायदों। जोबोद मोजाङैनो भिडिअ बानायगासिनो बिसोरो। पाब्लिकनो देखायनो थाखायनो बानायदों खोमा, आरो एबा नङाबा गोसथोलायनाय खोमा। सोरबा सासे ब्रेकआप खालामबाय, रागा जोंनानै भाइरेल खालामना होबाय खोमा, बिदिबो जानो हागौ आरो। बिसिना बे भिडिअ बानायनायानो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आरो। भिडिअ जुदि बानायामोनब्ला बिदि भाइरेल जानो मोनामोन, नङा होमबा? नंगौना नङा लोगोफोर? नंगौना नङा अननानै कमेन्टआव खोन्थाहर। बेखायनो गोसथोलायनायब्लाबो माब्लाबाबो गाज्रि खामानि मावनानै बेफोरबायदि भिडिअ दा खालाम। नोंथांमोना सोरबाफोर सानदों नामा? दा सानखाबो बेफोरबायदिखौ। गोसथोलायनायब्लाबो खाफालाव लिरनाय थाबासो मोनो, नङाब्ला मोना। हाजार सेस्था खालाम, गोसथोलायनाया खाफालाव लिरनाय थानांगौ, अब्लासो मोनगोन। बेखायनो गाज्रि खामानिखौ मावग्रोलाबायनाङा। हाबानि उनाव मावनो हायो, थेवबो बेफोरबायदि भिडिअ खालामनाङा। हाबा जानायनि उनावबाबो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै भिडिअखौ दा बानायखा माब्लाबाबो। साननो रोङि, बुजिनो रोङियावनो बेबायदि गोरोन्थिया जायो आरो। बेखायनो गाज्रि खामानि मावैनि सिगां सानग्रोनांगौ जोबोद मोजाङै। भिडिअ बानायब्ला मा जायो नोंथांमोनाथ' नुखाबाय, माबायदि भाइरेल जायो। एबा नोंसोर गोसथोलायनाय, जेनेबा गारलायाखैबो मायाखैबो, नोंसोर बिदि गाज्रि खालामनानै भिडिअखौनो बानायबाय। भिडिअ बानाय सोरबा जेनेबा सासे लोगोआनो मोनबाय, बे लोगोआ मोननानै सोरनोबा हरबाय, बिदिनो बेहा बैनो हरबाय, बेहा बैनो हरबाय, बिदिनो भाइरेल जालाङो भिडिअआ। बेखायनो गाज्रि खामानि मावनायाव माब्लाबाबो भिडिअखौ दा खालाम आरो। आं बेनि थाखायनो भिडिअ बानायदों दे, जाहाथे उनाव बेबायदि दाजाथों। गाज्रि खामानि मावनानै भिडिअ बानायनानै भाइरेल जानाय लासिं सिं गोबां नुबोबाय। फेसबुक, इउटुब बेफोरबायदि नुबोबाय आरो सोरबा सोरबाथ' डाइरेक्ट बिदिनो आपल'ड खालामना होयो इउटुबफ्रावनो। नाथाय दा जों बिदि देखायनो हाया आरो। नोंथांमोना बुजिलायदो, बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन, जाहाथे उनाव गुबुनाबो बेबायदि दाजाथों आरो जानोबो नाङा। माब्लाबाबो बेफोरबायदि भिडिअ दा खालाम गाज्रि खामानि मावनानै। थ' नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बुजिलायो। बिनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोनाथ' मिथिखायो, लाइक आरो शेयार खालामना हो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। थेंक इउ भिडिअ नायनायनि थाखाय, गोजोननाय थाबाय।